Hello guys, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो फुलुं नार्जारी YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो खेबसे फिन गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबावबाय। फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। लेट्स गो। So guys, दिनै आं थांगासिनो न'आव। काजलगावनिफ्राय आं दा न'आव थांगासिनो दङ। न'आ बबेयाव आरो बबेथिं नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो मिथिनो मोनगोन। ओमफ्राय नै टाइमाबो गोबां जाबाय, एसे बरिं जानानै दं गारियाव। थ' नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ। नै फैयै फैयै फैनानै सामथाइबारि मोनफैबाय। सामथाइबारिनि ओरै राइट साइडजों थाङो जोंनिया एकदम बुtan बर्डार दाबगारि खुंग्रिं। स' नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोनहा। ओमफ्राय नै लोगोफोर फैयै फैयै फैनानै दा गुरुबासा मोनफैबाय। लामायाथ' जोबोद गाज्रिखा। स' थांबाय थानोसै दा। जोबोद बाज्ल'दों नै लामाया गाज्रिनि ओंखायनो थाङै थाङै थांसै गुरुबासानि साहा थांसै थांथारनानै ओरैहाय खुंग्रिं सान्तिफुरनि सोनाब भुटान बर्डार जाहैबाय बियो। ओरै दाबगारि मोनहैबाय नालाय लामायाथ' नै जोबोद गाज्रिखा। लोगोफोर रुनिकाटा मोनबाय दा। रुनिकाटायाव दसे थाथ'नानै दङ। दा नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोनहा। दिनै मंगलबार रुनिकाटा बाजारमोन, बेखायनो मानसिफ्रा गोबां दंमोन। ओमफ्राय दिनैहाय काजलगावआव मिटिं दंमोन नामानो UPPLनि, बेखायनो थांगासिनो ट्रेक्टरजों, अट'जों, सोरबा बाइकजों। स' गाइस नै जोङो गारिखौ स्टार्ट खालामफिनबाय। दा मोनहैसिगोन। ओरैहाय लामाया एसे मोजाङानो, सान्तिफुर मोनहाङाव। फैयै फैयै फैनानै दा मोनफैबाय। वेलकाम टु माय भिलेज। हेल' गाइस, नै आं दा न'आव मोनफैबाय। ओमफ्रायो ओंखामबो जाखांबाय। दा ना सारदोंनो बेखौ नायनो नागिरदों। जोंहानि दुब्लि बे माइआ जाम्फै थेदोंमोन, ओमफ्रायो दा बेखौनो सारहैदों खोमा। स' नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोनहा। बेयावहाय बिस्रा ओरैहाय जोंनि साहानिया माइ गायाखै, फाथो खुबैदोंमोन बाहाय, ओमफ्राय दा बिसोर खुबैसिगोन। नायलांबाय थादो लोगोफोर, सान्दुंआबो नोगोद गोसा। नै फुरा दुब्लि बारि जोबनाय ओरैहाय। हा मोनबाय दुब्लि गेजेरावसो आंनि ना सारनाया। र' आंनि दुब्लिनि दबाथानिफ्राय सारदों नाखौ। मोनदोंना मोनाखै नायनोसै, नायलांबाय थाब्लानो जाबाय। दुब्लि आलि लेवार बागोन नामाथाय, लेवार बाबाथाय थैलायो। फुरा माइ गेजेर। मोनाखै? हा? सोर? ना मावा ना सिबिं। हाजार थ'नाय नङा दानो माइया एसे नांबावगोन। फैबावबाय जोंलाय जोंहाथ' नै एकदम मोजां जायो, हासारबो होनाङा जोंनिथिंजाय।
अहाय होननाय होलाय नों नाखौ मोनाखै सप्तानै सप्ताथामसो नांबावगोनदां ना हाजानो बेसेबांथो मास मोनथामनि बारबायमोन गायखांनानै थांनायनिफ्राय दिनैसो फैदों न'आव बिराद मोजां जायो जोंनिथिं माइया हासार होनांलाया हा गोदान ओरैनोथ' 14 बोसोरसो जाबाय खोमा हा खुलिनाया माइ गायनाया 11-12 बोसोरसो जासिगोन गायजेनथारनायनिफ्राय दिनैसिमाव मिथिंगा गैलानि हाब्रु नांजोब्बाय बैहाय मोनसे बिराद फुख्रि दङ बे फुख्रिया सोरनि आरो सोर खुरनाय नोंथांमोनहा मिथिनो लुबैदोंब्ला माब्लाबा आं भिडिअ खालामनानै होगोन नोंथांमोनहा नायनो थाखाय रेडि जानानै थाब्लानो जाबाय फैसिननाय लोगोफोर थांनोसै नाखौबो हमखांबाय गैया एसेल' मोनदों ना गोरलै ना सिबिं ना मावा बेनो सिबिं बेनो मावा ना दा माबाजों जायोनो खमा बिबार ना मा होनो दिनैसो फार्स्ट देग्लाय मोनजागोनसै बेबो माबायदि जायो नायनोसै दा जोंना गामिया एकदम हाग्रा बारि हाग्रा गुदि लावफानि मोनफैबाय न' So thank you so much guys जोंनिफ्राय बियो नाय लोगोफोर कुसुं दैसाया बेखौनो होनो जिबौ दैसा कुसुं दैसा बायदिसिना This is Fulung river or Zibo Tisha. Just me. Tungkai fungsi seribu kira-kira kayak Zibo Tisha ini gitu. Sini siapa ini? Ini kayak isi sandal dong. Dohol pani. Fatal sana sampur dalam mantap. Beda ini dari Narzary gamiya moख्रा barnai gami. Next yang ini disini tiger hanna itu oma janjana. Tiger hanna itu. Kami mau beli dulu kaya. Oi, con hai năm bữa à?
थाइब्रैसो थोगोनब्रा थाइब्रैसो लाद्रा Lima Trời bị tàn hả Tàn theo mày nó bởi tàn hả quá rất để Thứ vai đàn ạ लोगोफोर दानदाबायनानै दाना बाथुलजोंसो गावनो अन्थाइ खनफैनांबाय खुसुंनि सायाव बाथुल गावनानै मोननामना नायनोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय एक्सुवेलि सोरनिबा सोरनिबा जायगायाव बाथुलखौनो लबार होननानै बुङो लबारखौनो बाथुल होनो ओमफ्राय जोंनिथिंजाय दा बाथुल होननानै बुङो आरो लबार बुङो सोरबा सोरबा बुङो बिदिनो जेबो नङा बिलथि खुसुंनि सायाव नाय अन्थाइ खनदों बाथुलजों गावनोसै एबार मोनना मोनाथाय थाब बोरै फोरोंनो हागोनलै आइयो आंहासो खालामासै बुस्रिबायसो गैया बाथुल गावनानै थाइसेबो खोलैनो हायासै नांगौ टारगेटआव नाङा फिथाइयावसो नाङो थेन्थायाव नाङा थेन्थायाव नांबासो गोग्लैयो गैया थाइथामखौनो लानानै फैनांबाय थाइगिरखौ थाइथामल' मोनबाय ओमफ्राय जलफिसो लाबोबाय नै जलफिजों जाहैनोसै जलफिजोंबो जालालायो अमाजों जानो नागिरदों अमाजों थाइगिरजों थाइगिर अमा थांसै जाहैनोसै ओमफ्राय दसे बेरायनोसै नायबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय नै बेरायफैबाय हाग्रा बारिनो एकदम गोदो बिसोरो बे दुब्लिया गासिबो हाग्रा दंफां रिजाबजोबमोन मोसा मैदेर मुफुर मैदेराथ' एखमबा बोसोराव माइ जानो फैयोमोन दा बोसोरनैसो जाबाय ओरैहाय जोंनि सोनाबजों हाग्रा सिङाव दा न' लुनानै हादान गोदान खुलिफैबाय ओंखायनो दा मैदेरा बांद्राय फैला एसे खम जाबाय फैनाया माने मोसाफ्राथ' ओरैनो बेफ्राव फैजोबोमोननो गोदो हादान लाफैजेननाया माबायदि मिनिथाव जादोंना आङो एक्चुवेलि आंनि फार्स्ट टाइम हादानाव फैजेनथारनाय सम बाबामोनहा न' लुनो दंफां दाननो थांदोंमोन ओमफ्रायो आंहा सासे लोगोजों गेलेगासिनो आरो गेलेनानै दाना लोगोआबो न'आव थांबाय दाना आइमोनहाबो हाग्रायाव दंफां दानहैबायना रावखौबो नुयैनि आंहा नोगोर गाबबायब्रा ओमफ्रायो ओरैहाय जोंनि न' खाथिनि आबौ बिस्राबो हाग्रा एवगासिनो लुफैजेननायनि खोथा आरो बे गोदोनि खोन्थाहरबाय बे आबौआ ओइ आबौ मानो गाबखोब्रा होनहरबाय आरो बे ओमफ्राय ओइ नोमा नोम्फाया दंफां दानहैदों हाग्रायाव होनना बुंबाय ओरै फै नै बाहाय होनना खोन्थाहरबाय ओमफ्रायो होमबाबो गाबगासिनो दाना दसे थानानै आइमोनहा फैबाय सोंफैबाय मानो गाबखो होननानै दहाय गेलेनाय लोगोआलाय न'आव थांखो ओमफ्राय न'आव थांबाय नों खोन्थाबाय आंहा ओमफ्राय थांफानो थिनखानाया मानो थाङासै होनबाय आइया ओमफ्राय
गैया आंहाबो थाङासै बे समाव गोदा जि गाबबाय थाबाय ओमफ्रायो बिदिनो गोबां जाथाय जादों आखाइयाव लेवार बाजानानै ओंखाम जानाय नुस'नाय जाखांनानैसो नुलायनाय गोबां बिदिनो जाथाय जादों आरो फैजेननाय बोसोराव स' थेंक इउ स' माच गाइस आं भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि गोदान भिडिअखौ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय थेंक इउ गाइस